मोनाबिलि जा बे लावखार ओंखाम जानाय जायगा बेखौ आं ससियेल मिडियायाव सम सम नुबाय थायोमोन आरो हरखाबैनो दिनै बेहाय फैनानै गोजोननाय मोन्दों। थारैनो मोनाबिलि जा मोनसे मुं बेजों गोरोबथारदों जायगाया चिरां जिल्लानि दादगिरि ओनसोलनि खाथियावनो बे दैमा खाथियाव बे मोनाबिलि जा लावखार ओंखाम जानाय जायगा थारैनो मिथिंगाजों समायना मोनसे थासारि हनै दैजों खोलो खोलो दै गोजों बोहैगासिनो दङ आरो बेनि खाथियावनो दंफां लाइफां मिथिंगाजों समायना मोनसे थासारि बेनि बे लांदां जायगायाव जोंनि माखासे जौगाफुनाय सेंग्राफ्रा जेरैबायदि जोंना बिथां प्रमद दङ बिथांमोना भिला मोनफा मोनफा बानायदों आरो आं आसा खालामो जे जोङो मुखुब जा जोंनि सम बे समनि गेजेराव जों मोनसे सम दिहुननानै जोंनि बेयाव जुदि फैनो हायोब्ला गावनि बे मेंनाय जा मोनसे स्ट्रेस बेखौ जों फ्रि खालामनो हागोन होननानै आं सानो। आं बयखौबो खावलायनो लुबैगोन नोंथांमोना बयबो फै बेहाय आरो फैनानै नोंथांमोना बे मोनाबिलि जा मोनसे लावखार ओंखाम जानायनि जा मोनसे थासारि बेखौ रंजाफै। आं सियर आं जाबायदि फैनानै गोजोननाय मोन्दों नोंथांमोनाबो नोंथांमोननि मेंनाय नोंथांमोननि जा मोनसे दुखु खस्थ' बेखौ बावगारजोबगोन बेहाय फैबाथाय आरो खोब मोनसे फ्रेश माइन्ड नोंथांमोना खालामनो हागोन होननानै आं सानो। बेथ' थार बाथ्रा जे जेरावखि जाया मानो जेरावहाय गुबुन जायगानिफ्राय मानसि बेरायनो फैयो बेबायदि बेरायनो फैनाय जायगाफ्राव सरासनस्रा जोंनि जाखांफुनाय सेंग्राफ्रा गलायानो होन बा माखासे नैबायदि भेलायानो होन बा माखासे जों गारि सालायग्राफोर बिथांमोनाबो मा खालामनो हायो गावनि सानफ्रोमबो जिउ खुंनायनि थाखाय जा एसे इनकाम बेखौ खालामनो हायो। बेहाय मोननै लाब जायो जायफोर बिथांमोना बेहाय थानानै बिला बा बेबायदि रेस्टुरेन्ट बानायदों बिथांमोननिबो मुलाम्फा बेराफारसे जायफ्रा नैफोरबायदि ओनसोलनिफ्राय गोजान जायगायाव दङ बिथांमोनाबो फैनानै गावनि स्ट्रेस बा मेंनायखौ बिथांमोना बेहाय बावगारखोमानो हायो गोजोनग्लायनो हायो गावनि देहाखौ बा बेहाय मोननै बिथिंनिफ्रायबो मुलाम्फा दं। जागोन आं बेजों लोगोसे आं मोनसे खोथाखौल' खावलायगोन जे जों सम नुयो नैफोरबायदि जेरावखि लावखार ओंखाम जाया माने बेहाय जोंनि साफा सानै जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोना फैनानै जौ लोंनानै माबानानै माने जा मोनसे थासारि बेखौ गुबुंले खालामनो नाजायो। आं खावलायगोन जे बेफोरबायदि खालामालाबाबो जोङो फैनानै गावनि न'खरनि मानसिफोरजों फैनानै गावनि लोगोफोरजों फैनानै बे जौ बा फेग्रा जिनिसखौ लायालाब्लाबो जोङो गावनि जा दुखु खस्थ' बेखौ बावगारनायनि बेहाय सम्पुर्ण माने आबुं मोनसे दं बेहाय थासारि दङ। बेनिखायनो आं खावलायगोन जे जौ जुवा बेखौ बेहाय जों प्रश्रय होनो नाङा ओरैनो जों फैनानै बयबो गावनि लोगोफोरजों फैनानै गावनि न'खरनि मानसिफोरजों फैनानै रंजाफैनांगौ आरो बेखौ जोङो सुख सान्ति गोजोनै बेखौ जों मा खालामनांगौ मोजां मोनसे लावखार ओंखाम जायगा जाग्रा जायगा हिसाबै जों बेखौ बयनिबो गेजेराव जों फोसावनो थाखाय जोङो आवगायबोनांगौ। आरो मोनसे आं खावलायबावगोन बेजों लोगोसेयावनो जे जोंनि गोदान जाखांफुनाय सेंग्राफ्रा बयबो नङा खायफा खानैया जे बेफोरबायदि लावखार ओंखाम जाग्रा जायगाफ्राव फैनानै थांफिननाय समाव खरायै मालाबा बाइक सालायलांनानै अनेक जाब्रबथायाव जानो गोनां जायो। बेनिखायनो जेन बेफोर जाथायनिफ्राय जेन जों माने सेफ जानो हायो गावबा गावनो जों जाबायदि मोजाङै फैदों दा बेबायदिनो जों बयबो सोद्रोमैनो जेन न'सिम गावनि सालायग्रा गावनि फैग्रा जा मोनसे बाहन बेखौ मोजाङै सालायनानै न'फोरसिम थांफिनो आं बेखौ खावलायगोन। मानो होनब्ला जों बयनिबो जिउआ मा होनदों जेन बेसेन गोसा बेखौ बुजिनानै आरो जों थासारिखौबो जों जेन गुबुंले खालामनायनिफ्राय जों गोजानाव थायो आं बेखौ खावलायगोन।